जों दिनै दा बिसायख'थि गिदिंनायाव जेनेबा दाब दाब जायगायावनो जों गोबां मानसिफोरखौ बिपिएफ दोलोआव सापर्ट होनायखौ जों नुनो मोन्दों। एस ए इयुथ जोङो दिनै राजखान्थि दोलोआव ओंखारनानै जोङो मोनसे गोख्रों थासारि, जेनेबा जों राजखान्थि लोगोजों सुबुं समाजखौ सिबिनो थाखाय दिनै जों ओंखारबोदों आरो माखासे सोलायनाय स्ट्रं बेफोरबायदिनि थाखाय जों बेफोर सापर्ट होनो थाखाय जों बिपिएफ दोलोआव दिनै फैदों। आरो जों दिनै दाब दाब जायगायाव गिदिंनानै नुनो मोन्दों कि गोबां इयुथ्सफ्रानो आरो जोंजों लोगोसे जयेन जाबोगासिनो आरो लोगोआव लाफानानै दङ। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव होननानै सानो आरो माबायदि हेफाजाब मोनदों बेनि बेलायाव? जोंथ' दा नुनो मोन्दोंदि 100%आव जोंना 95%आनो जाफुंनाय बायदि नुदों। जोंना हा पाट्टा राननाय, 100 कौटि इयुथ्सफोरनो होनाय, बेखार लाइमोनफोरनो, बेफोरबायदि बेखार लाइमोनफोरनि थाखाय जोङो मा होनो गाव गावनि थांना थानायनि थाखाय माबा मोनसे फिसाबाबो राहा खालामना लानो हायो, बेनि थाखाय जोङो बेफोरबायदि रांखौ होनाय जादों, जाहाथे जोंनि बिटिसिआव बेखार जेंनाया जोबस्राङो आरो इयुथ्सआ जेब्लाबो स्ट्रं मोनसे इन्डिपेन्डेन्ट गाव गावनि आथिङाव गसंना लानो थाखाय खालामनो हायो, बेफोरनोसै। बिसायख'थियाव बाहागो लानाय। लाइमोनफ्रा बिसायख'थि लानो आं माने गोनांथार मोनसे गोनां मा होनो आब्रुथि बा गोनां सानो आङो। मानो होनोबा एसे लाइमोन हिसाबैसो, लाइमोनासो हारिनि सिनायथि। लाइमोना जौगायोबासो जोङो मा गाव गावनि हारिखौ सिनायथिना लानो हायो, बेनो। आरो बेजों लोगोसे जेन'बा बेनो गासिबावबो गुड वे आरो बेड वे थायो। जुदि नों गुड वेजों थाङो, गुड रिजाल्ट मोनगोन आरो बेड वेजों थाङो, नों बेड रिजाल्ट मोनगोन, बेनो। बेफोर जोङो जेनेबा 100 कौटिनि रां होनाय बेफोरनो। आरो जेनेबा फरायसाफोरनो थाखाय रां अनसुंथाइ, टप 10 स्टुडेन्टफोरनो जेनेबा रां अनसुंथाइ होनाय, बेफोरनो गासिबो।